Mana guru? Mana dah? Bujang nagiरनांगौ नै दैजिं दैजिं बिराद बेरायो रिपावबो गैया नै ओरैबो गैया खनसेल' हरसे थांबाय बिराद गोजान गोजान Pot. Sungguh gaya. Oh, stop belum cukup nanti. Nagiरनांगौ sih. Barsui deh. Nagiरनांगौसो बबेजों दंथाय गाथोन थिखानाय बे गाथोन बिमा बे बिमासो दंबावो बिदिसो नागिरनांगौ आरो मोसौखौ आंना जास थांबाय हरैहायनो दावखोलांबाय
खियोब लामायाबो हनै दावखो लाथारबाय नै बबाव गैबावा नुबाय बेसे गोजान Yosoni. Gojan karbe नुबाय नै नुबाय थाब दसे थाफैदों नै नै सिगाङाव फैयो फा गोजान सावगारिफोरजों लांजाबा सेस आं थांबावाखै थांसै फैद' मेंबाय थ'फै नों मेंबाय ओंखार लामायाव ओंखार ओमफ्राय बाव मानो हाब्रु गोनाङाव फैखो नों जोंहा थांफिनसै दे थ'मै ओइ थांबावा नुबाय ओइ ओइ हाला होर ओइ
नुबाय आयौ दाउखौसिनबावसो मासि गाज्रि गोजा फिस्लाय ओइ हो थुबि थौ थौ मा फैगोन दुब्लियाव हो र' हरैसो थांदों दै ओइ सालाफोर टमि होसो दे र' सालाफोरखौ होसोना होथार र' होसो टमि र' ओरै फै टमि दानो नङा र' आबो थायगोनलाय नोंहालाय आबो थायगोन फै ओइ हो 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 टमि ओरै फै फट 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 हो हो गैला हाग्रायाव दैयाव हाबनो हाया ओइ बुस्थु सोहरगोरबाय आं हो हो हनै इसिबां बाहादुरि मिलिकनि फाल्टुफ्रा आरो थांबावाखै आंखौसो नायखोलायबावदों हो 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 फैदो नों आलि गाग्लिजोबगोन दा फैदो हो मदसो होफ्लांखोना माखो आंलाय दासिम फैबाय हाग्रा जोब लामायानो टमि फैदो
आरो फै होसोनि बिसोरखौ दे होसोनि फै हांसो होसोनि होसोलाय बिसोरखौ होसोलाय होसोलाय होसो बिसोरखौ होसो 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 बेखौ होसोगोन होसो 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 मेरसे हंगारदो जाम्बा लामाया हगारबावला हनै बिदि होसोखो हंगार फै होसो एबार होसोदो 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 होसो होसो मेरसे होसो औ होसो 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 जाम्बा दे थमे होसो होसो बे होसो दैयाव लाहाब बारजुन होसो होसो बे होसो दैयाव बेरायग्रा बिसोरो होसो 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 सालाफोरखौ होसो बे हांसोआ होसोदो हनै होसोथां खारलांबायसो हनै डायरेक्ट काटा रे कोई में कटे डायरेक्ट कोई में हाख'नि मा हाख' एफा गोजान गोजान खारलाङो थमे थमे जाम्बा होसो फैदो नै सालाखौ बाहादुर बिसोरो थमे होसो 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 आराम थांखो गद'सो लोगो जाहैबाय दाना लोहाबबाय
होसो थमे बिसोरखौ होसो थमे होसोलाय होसो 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 हनै खारबाय हनै होसोद' होसोद' थांबायसो हनै होसोद' थांबाय हनै हेद जाम्बा होसोद' हनै मानो बै सासे थांबा हनै थाफैदों दिनै मासे र' हनै थांबा हनै फै ओरै थांसै फैद' थांबाय औ थांबा हनै फैदो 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 थाबाय दं Rất chăm vào Ama Tuh Udah Udah Ini kalang jalan aja tak Udah Aman थाबाय थाखो खारलांबाय हनै हरसे Mersini Kami Aja mana Sampai Damai Mana Honi Mau dia parla Udah Masuk Udah Tambah sini Oh Udah Masuk